তেওঁলোকে যুদ্ধ ঘোষণা কৰে আমিও যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো আমি যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো কেৱল তেওঁলোকৰ ওচৰতে হেন্দাং টকা নাই जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन बेवहाय जोंनि स्टेटआ क्लियार मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां बर'फोरनो आलादा बड'लेण्ड सोरजिनानै होग्रोनांगोन सरकारा तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव गोनांथार माखासे आपडेट लानानै फैलायबाय तो जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामनायखौ लानानै जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि गेजेराव तो मोनसे कुइसन जाबाय थादोंमोन जे जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामनायखौ लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ दिनै बहा थाहैखो बहा माने हाबसोना थादों दिनै मानो जेबो बुङाखै बे कुइसना माने गोबांनियाव जाबाय थादोंमोनबा जोंनि रायजोफोरनियाव सोंथिया सिखारबाय थादोंमोन दिनै बनसुनिफ्राय क्लियार माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन बा नोंथांमोननो आं भिडिअ क्लिपखौ होगोन नोंथांमोना नायनानै बुजिगोन स' बिथांमोना ओरैबायदि माखासे बाथ्रा स्ट्रं माखासे बाथ्राखौ डाइरेक्ट बुंदों जे जाय गभर्नमेन्टआ दा फैबाय थानाय समाव जितु मोनद' हारिनि एसटि होनो थांगासिनो बा एसटि गनायथिखौ आसामनिफ्राय माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम माने प्रप'जल होनायनि जितु थिरांथा बेखौ अलरेडि खालामगासिनो दङ बे प्रसेसा सोलिबाय थादों बेखौ लानानै बनजित मल्लिक सार बिथाङा स्ट्रं माखासे बाथ्रा बुंदों थ' बिथाङा बुंदों जे मोनद' हारिनो एसटि होनायनि माने 2-3 सेकेन्डनि उनावनो बड'लेण्डखौबो सोरजिना होनांगोन थारमाने गोख्रों स्ट्रं माखासे बाथ्रा फोरमायदों थ' नोंथांमोना नायलांबाय था बर' माहारियारि फरायसा आफादा जे 6टा जनजाति बिथांमोननो जि एसटि डिमान्ड बे डिमान्डनि सायावहाय जि क्लेरिफिकेशन बिदों बेनि क्लेरिफिकेशनाव बनसुनि स्टेटआ क्लियार आरो जाय समावहाय कुनु बर' आफादफ्रा बिनि सायाव खोथा बुङाखैमोन बेयाव बनसुआनो जों बुंगोरदों जिहेतु जोंनि स्टेटआ क्लियार बे बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ सोरबा दिनै गोजौ थाखोनि सोरबा नन ट्राइबेलफ्रा दिनै जोंनि बिरोधि खालामनो नागिरनायाव जों जेब्लायबो बनसुआ जों गसंगोन आरो 6टा जनजाति जि बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डआव बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेब्लायबो बुंगोन बे बिथांमोननि डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि बे समयसाया दिनै नाख्रेब जायोब्ला बेवहाय जों क्लियार जों स्टेटआ क्लियार जों स्टेटआव दङ बे 5 मिनिट आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो जोंनो बर'फोरनो जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन बेवहाय जोंनि स्टेटआ क्लियार आरो बिथांमोना इलिगेल भाबै आयेननि बिरोधि भाबै दे जोंना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय जि बिथांमोना मोनबा क्राइटेरियाखौ जोंनि फुलफिल खालामनो हायैयावबो पलिटिकेलि बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जे जोङो पार्लियामेन्ट एबा माबा मोनसे जि पलिसि लाबाय थादों बे पलिसि लानायाव जों गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन कुनु इलिगेलि दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआनो दिनैहाय कनस्टिटिउसनेलि मोनसे प्रभिजनेलि जों मोननांगौखा बे बड'लेण्ड डिमान्डखौनो बिथांमोना दिनै जि जों माने कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जों मोननांगौखौनो होआखैब्ला आसाम बादियावनो दिनै बर'फ्रा हाजोआव दाबो एसटि मोनाखैब्ला अब्ला दिनै गुबुननिफ्राय फैनानै जोंनाव एसटि मोननांगौआ कुनु पसिबल नङा आरो बेयावहाय बनसुआ गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन आरो आइनि भाबैबाबो जोङो दिनै स्टेन्ड जागोन आरो फैबाय थानाय समाव जों बनसुआबो बेनि सायाव जों स्टेन्ड गोख्रों भाबै जों गसंगोन যদি তেওঁলোকে যুদ্ধ ঘোষণা কৰে আমিও যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো আমি যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো কেৱল তেওঁলোকৰ ওচৰতে হেন্দাং টকা নাই তেওঁলোকে সংগঠনৰ নেতৃত্বদাৰী হৈ পেলাই সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ দৰে কথা কোৱাব তেওঁলোকে বাদ দিয়ক আৰু তেওঁলোকে যদি এই কথা বাদ নিদিয়ে অকল তেওঁলোকৰ হেন্দাং নাই আমাৰ লগতো হেন্দাং আছে চিধা কথা যুদ্ধ হলে যুদ্ধ হ'ব কিন্তু আমাৰ পক্ষ কেতিয়াও আমি এৰি দিয়া নহব আৰু আমাৰ অধিকাৰ সাংবিধানিক অধিকাৰ আমি কেতিয়াও এইখিনি এৰি দিয়া নহব আমাৰ চিধা কথা थारैनो नोंथांमोना बुजिबाय खोनानानै स' बनसुनि आफादगिरि मानगोनां बनजित मल्लिक सार बिथाङा स्ट्रंलि जि बाथ्राखौ बुंदों बियो माने कारेक्ट टाइमाव कारेक्ट बाथ्रा बे मोजां दै बे पइन्टआ माने बेस्ट मोनसे पइन्ट जादों जितु दा थासारिया सोलिबाय थादों बेहाय मोनद' हारिया जितु एसटि मोननो थांगासिनो दङ बेखौ अलरेडि आसाम सरकारा
इन्डियान गभर्नमेन्टनो माने प्रप'जाल हरनो थांगासिनो दङ आसाम एसेम्ब्लिनिफ्राय पास खालामनानै तो बे समाव जोङो माने बयबो ट्राइबेल माहारिजों लोगोसे जों बर' हारिनि जेसांखिनि दैदेनगिरिफोर दङ गौथुमारिफोर दङ खौसे जानानै बै मोनद' हारिनो एसटि होनायखौ होबथानायनि सम दा नैबे बाथ्राखौ बनजित मन्जिल सार बिथाङाबो स्ट्रंलि बुंखादों बे माने जोबोद मोजां बिथाङा डाइरेक्ट बुंदों जे जाय मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां सिगां 1 सेकेन्ड बा 5 मिनिटनि सिगां सिगां बड'लेण्ड रायजो आरो गासैबो एक्जिस्टिं ट्राइबेलफोर जाय 14था जाय ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननो मोनफा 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 माने सेपारेट स्टेट बेफोरबायदि बानायना होनांगौ अधिकारखौ होनांगोन खालामनानै होथारनांगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो तो बे माने जोबोर मोजां मोनसे पइन्ट बेखायनो जों बयबो खौसे जानानै जुजिनांगोन बै मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थारैनो जोंनि जिथु थाखानाय ट्राइबेल माहारिनि गेजेराव जोबोद गिदिर मोनसे खहाया फैगोन आरो खैफोदा फैगोन बेखौ जों बयबो रोखा रोखा नुहुरखानाय दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।